हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै फिन आसामाव उन्दै हिनजावसाखौ जुलि खालामनो नागिरनानै पुलिसनि आखायाव हमजादों गोबाव समनिफ्रायनो आसामाव उन्दै बैसोआव जुलि खालामनायखौ होबथाबोगासिनो थानायखौ जों बयबो नुनो मोन्दों बेबायदि होबथासेयावबो फिन खेबसेबाव आसामनि करिमगन्ज जिल्लायाव उन्दै हिनजावसाखौ जुलि खालामनो नाजानायनि दायाव हौवा गोदानजों लोगोसे नखरनि 3 सुबुंखौ पुलिस बिफाना खायो करिमगन्ज जिल्लानि सिंनि पात्तारगान्धीनि काबादीबान गामियाव जालांनाय बे जाथायाव फारियै हौवा गोदान बिलाल उद्दिन हौवा गोदाननि बिफा साबिर उद्दिन हौवा गोदाननिनो 2 बिमाय फारियै निजाम उद्दिन आरो आब्बास उद्दिन मुंनि सुबुंफोरखौ पुलिस बिफाना खानानै गावसोरनि आवथायाव लानानै थाङो गुवाहाटी नोगोरमायाव गारिनि जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरागाव ओनसोलाव थांनाय बुधबार खालिनि मोनाबिलि 7:50 समाव जायो बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 35 बोसोर बैसोनि जयन्त स्वर्गियारि होननानै सिनायनाय जादों जयन्त स्वर्गियारिया लामाजों फैबाय थानाय समावनो गंसे स्विफ्ट गारिया गोसायै फैनानै सौदावनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो जिउ गोमाजानाय सुबुंखौ गरसकनि पुलिसआ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो महाराष्ट्रनि गंसे केमिकेल फेक्टरियाव बेरफ्रुनाय आरो अर नांनायनि जाउनाव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो आरो जोखोम जानो गोनां जायो महाराष्ट्रनि ठाणे जिल्लानि दम्बिभिलाव थानाय आमुदान केमिकेल कम्पेनि मुंनि गंसे केमिकेल फेक्टरियाव गंब्रै बयलार ड्राम बेरफ्रुनायनि जाहोनाव 9 सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानो गोनां जानायजों लोगोसे 60 जन सुबुङा जोखोम जानो गोनां जायो बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो जाथाय जानाय ओनसोलाव NDRF TDRF आरो अर खोमोरग्रा बिफाना रैखाथिनि खामानिखौ मावनायखौ महाराष्ट्रनि डेपुटि चिफ मिनिस्टार देवेंद्र फडणवीसआ बुंथिनानै होयो जाथाय जानाय जायगायाव महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार एकनाथ शिन्डेआबो नायगिदिंहैनायखौ नुनो मोननाय जायो फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय गोजोन्थों